हेलो लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव फिन खेबसे गोदान सायरि लानानै फैबावबाय। बै सायरिखौ दैथायहरदों नेम निरन दाइमारि, भिलेज 3 नं माइनाव फुख्रि, डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ। बिथाङाबो मोनसे इउट्युब चेनेल दङ। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिप्शनाव मोनगोन। नोंथांमोना गासैबो सापर्ट खालामहैबानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना सोरबा आंनो सायरि हरनो गोसो दङब्ला आंनि डिसक्रिप्शनाव लिंक होनाय दं फेसबुकनि। बै फेसबुक लिंकआव नोंथांमोना आंनो सायरिखौ दैथायहरनो हागोन। फैदो दानिया बिथां लिरना हरनाय सायरिखौ खोनासंलांदोनि। मोजां मोननाय गोसो होनाया गोरलै जानो हागौ, नाथाय थार अननाय होनाया एसेबां गोरलै नङा। जुदि नों सोरबा सासेनो थार अननाय होनोब्ला नों बेनि केरेक्टारखौ, बेनि सोमोन्दै गासैखौबो मोजाङै मिथिनानै लाग्रो। आरो नों बेनि उनावसो नों बेनो थार अननायखौ हो। नङाब्ला नों गोसोआव लाखि, जोबथायाव गासैबो दुखु दाहाखौ नोंसो हारसिङै सहायनांगोन।